हेल' एभ्रिवान, गुड मर्निं। बे भिडिअनि गेजेरजोंनो आरो नोंसोर गासैखौबो आंनि चेनेलाव बराय बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौथ' मा बुंनो, माने दिनैनि भिडिअआ माने जों मोनसे हाग्रा बारियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेवहाय रावबो थाङा, ओमफ्राय बिदिनो जेबो थाङा फैया आरोना, न'बो गैया लोगोफोर। ओमफ्राय बेयावनो जों दिनै खैजिमा हानो नागिरदों आरोना लोगोफोर, खैजिमा हानैनो नागिरदों। ओमफ्राय माने दिनैनि भिडिअखौथ' खैजिमाया मोनगोन ना मोना नुलांबाय थासिगोन लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय थादो। चलो लोगोफोर। थ' लोगोफोर, माने बे बाइकजोंसो थांगोन। ओमफ्राय लोगोफ्रा आंखौ नेगासिनो, ओमफ्राय आं लोगोमोननाव थांसै, ओमफ्राय भिडिअखौ लालांबाय थानोसै आरोना लोगोफोर। आसा खालामो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आं बे बाइकजों थांगोन लोगोफोर, साथाम जालांगोन आरोना बे बाइकजोंनो। जंगलाव हाबनाय लामा आरो बे लोगोफोर। ओमफ्राय नाय, लामायानो माबायदिखा, माने रावबो थांग्रा नंलाबाय आरोना लोगोफोर। बै ससेसिमल' थाङो इनो, ओमफ्राय बैनिफ्राय थांला। भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनिखौ। थ' फाइनालि जोङो लकेसनाव मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जायगानि नामखौथ' मिथिखाया, माने जंगलियाखा आरोना लोगोफोर। खाथियाव न'बो गैया नै, एकदम जंगलियाखा नै, खुनु बिसासनि गैया। ओमफ्राय लोगोफोर, जों बाइकखौ बिथिं लाबाय। ओमफ्राय बाइक बेयावनो साथाम फैदों आरोना, जों साथाम फैदों बेयावनो। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोर भिडिअखौ। होमबा खैजिमानोथ' औवा नांगोन ना, ओंखायनो दानखाबाय आरोना लोगोफोर जों नै इथिं। ओमफ्राय नैबे सासे ब्लग लालायबाय नै, देनजार गोजौ खामादों। ओइ नांगोन नांगोन र', ओइ नांगोन, ओइ ओइ नै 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 नै। अ लोगोफोर, माने खैजिमा बिदैखौ, खैजिमाखौ माबानो थाखाय, फोसाबनो थाखाय दै नांगोन ना, ओंखायनो दै लायनोसै आरोना लोगोफोर। जों बाल्थिं गंसे लाफादों नै, बाल्थिं गंसे लाबोखादों जोङो। गावबो ब्लग बानायगासिनो नै, एकदम फुरा जायगायानो जंगलियाखा नै। अ जंगलखा माथो, दंफां बागानखा लोगोफोर। जायगाखौथ' नुहुरदों, फुरा जंगलियाखा आरोना। ओमफ्राय जायगायानो खुनुरुखुमनि मोजां नंखाया, रेल बारस'ग्राखा नै। मा मा दङ, मा मा गैया, जंगलियाखा, सेस दंफां औवा माबा बागान गोजा लोगोफोर। नै दै मोनफैबाय आरोना, ओमफ्राय दै लांफैनो थाखायबो जि गोजान फैनांबाय नै। दैखौ जों लाना थांसै बे बाल्थिङाव लोगोफोर। ओमफ्राय खैजिमा माबानो थाखाय नांगोन ना। खैजिमा बिदैया मोनसे हानजेनबाय आरोना लोगोफोर, नोगोद बिदै दंखायो नै, सेस खोलैजोब्बाय। फार्स्ट जेरावनो बिदि मोनखाबाय आरोना लोगोफोर जों नै। वा बेन्जार अरना खैजिमाया, आयदै थुमजोब थुमजोब गैलालै, सेस आंनाव बाफ'जोब्बाय। थ' लोगोफोर, हानजेनलायबाय आरोना नै, आरो मोनसे दं ओइ नै, थुमा मानो हानलायबाय। ओइ र' हो दादै, बै गुदिनाव हान। औ गुदिनाव, गुदिनावनो हा। खैजिमा हानग्राखौ नुदों दा, खैजिमा फोसाबग्राया। ओमफ्राय ओइ नै दे बो बो, ओइ गोलैबाय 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 गोलैबाय, ओइलाय गोलैबाय। बेयाव मोनसेल' दा बा, मोनसेयावनो नै बिदैया गुफुर गुफुर, मा खस्थ'। ओमफ्राय नायदो उन्दै अरजानायाव दा बुंखांदो अरजानाया। थ' लोगोफोर, बे मैखुना जाजायो दा। ओमफ्राय जों लानोसै आरोना बे मैखुना जाजायोनो, दंफांनिसो मैखुन नालाय लोगोफोर। दंफांनि मैखुनखौ जाखायो नै, बेयाव बिराद बुरजा मोनबाय नै। ओमफ्राय ओइथिंबो दं, ओइ दंफां मैखुन। ओइ नै सासे खानो, सासे लायनो थांबावदों ओइ नै। ओमफ्राय एसे राबायना, ओइ लाबाबो लाजायो नै, लाजायो। औ थ' लोगोफोर, नै जों जि बुरजा मोनबाय। ओमफ्राय ओइ सासे लोगोफोरजों बे बुट बांगालाव जानला मानला मानसि फैया आरोना। ओमफ्राय जों फैनानै दिनै हाबफैबाय। ओमफ्राय खाथियावनो खैजिमा बासा दं नालाय लोगोफोर, खैजिमा बासाखौ हाननो फैबाय जोङो। ओमफ्राय नै बिथिं सानैया खैजिमा बासा हाननो नै रेडि जानानै दङ। ओमफ्राय बे न'आव जानला मानला हाबा आरोना लोगोफोर, बुट बांलासोनो। सिगांहाय बुटनि एसे प्रब्लेमाव खारनानै जादोंनो बेयाव। ओमफ्राय जोंथ' हाबफैबावोसो आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने नैबेयावनो खैजिमा बासा, नैबे दंफांआवनो खैजिमा बासा जि दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दादैया रेडि जाबाय नै खैजिमा बासाखौ हाननो। ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम। जों खैजिमा बासाखौ हानसै, बुट बांलाबाबो नै जेबो जाया आरोना लोगोफोर, माने जोंनो खैजिमा बासासो नांगौ नालाय लोगोफोर। फुरा नै दादैयाबो इथिं दं। ओमफ्राय बेयाव नारेंखल बिफां दंबावोसो नै, जों नारेंखल फिथाइखौ थाइसे लोंबावनोसै नै। ओमफ्राय नैबे फुरा माने बुहुत बांलाखा आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बुहुत नारेंखल दानायावबो हाखायोलै, सिखायाबो देन्जारसो। मा लोङा, एसे एसे लोंसैब्रा हाब। जानानै थैगोन बे मानसिया, जानानै जोंखौ दायो बे बुट बांलायाव लिंबोबाय, दा जोंनि जेबो रिस्क गैया। जाबो लोंबाय नै। फुरा न'आनो बिथिं आरोना लोगोफोर। ओमफ्राय गिस्रो गिस्रोसो। ओमफ्राय नै बिथिं नारेंखल दै गांनायखाय माने दै गांनायखाय लोंबाय जों। दा दै हाननायानो जों हाननाय नङा होमबा? आदै जों हाननाय नांगौबा जानाय। मोनहायो आरो थिखौनो मोनाबाय। ओरैनो हाननाय जों हाननाय नांगौबा। जि गिदिर गिदिर दंखायो नै, जा गिदिर गिदिर दंखायो लोगोफोर। बैथिंबो मोनसे, बैथिंबो मोनसे, बैथिंबो मोनसे, मोनथाम दंखायो। गोजोमानाया दादैना। ओइ गैला दादै, सेस माला आयै। थ' गाइस, जों मोनसे लकेसनाव मोनफैलायबाय नै। जंगलिया बेथ' एबार जंगलियाखासो। गोजौआव नै बिराद दङ नै खैजोमा बासा, मोनथाम मोनब्रैसो दङ नै। थ' जों लोगोफोर हाग्रानिफ्राय ओंखारबाय आरोना, ओमफ्राय जों न'आव थांसै। ओमफ्राय जोङो दिनै मैखुनबो मोनबावबाय, दंफां मैखुन, ओमफ्राय सिब्रु एसे मोनबाय, ओमफ्राय खैजोमाखौ मोनबाय आरो लोगोफोर, खैजोमाखौ एसे बुरजायै मोनबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बेखिनियाव फोजोबसै आरोना। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो लोगोफोर। ओमफ्राय जाय जाय आंनि चेनेलखौ दिनैसिम नायदों, साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोफोर। ओमफ्राय जाहाथे आंनि भिडिअआ नोंनि मबाइलाव थाब थाबनो नटिफिकेसन सहैबाय थायो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो, बाय बाय।